Hello आसाफोर मा खबर मोजां ना गाज्रि गय जायै जायै गारामा एकदम हामा जाना दोङो खबरा आंनाबो मोजाङानो बरायबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ स' आङो जोंहानि बारिखौ देखायनो सानदों नोंथांमोन माबोरै जोंहानि बारियाव मा दं मा गैया आरो मा जानानै दं मा गोलैसोनानै दं मा गायनांगौ मा गायनाङा नोंथांमोन आं बुंफोरनो सानदों स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बारा फालतु नङा भिडिअखौ स्किप खालाम आरो हायोबा बुफिनानै नाय फांफुं गैया मजाक कर रहे यार तो आइए देखिए मैं दिखाता हूँ सबसे पहले मिलेगा एक्स टॉयलेट भाई मैं यहाँ नहीं करता हूँ आं बै इउज खालामबाय मोनसेयाव साफा नाङो मोजां टॉयलेट गैया माने एकदम प्लास्टिकनिसो नै मोनसेया बे इउज खालामो आङो बेयाव खियानो बुंफबजोब्बाय बिराद लेथ्रा नायलाय बेयाव सोरबा खालामगोन नामा आरो गारमोनामो लोंथा थ' नायदो जोंहानि बारियाव मा दोङो आं बर' गामि होनबाथाय बर' गामिनि बारियाव हाबनो बायो आं मानि थाखाय नैबे बुन्दानि थाखाय सरि ओइ आदा मा खबर मोजां ना नोंसोरनि थाखायनो हाबनो बायो आं बर' गामिनि बारियाव बर'फोरनि बारियाव मा खबर खेनसे हायना बुं अ मोजां दे मोजाङै जा मोजाङै लों मा दा बाजैया दा फैगोन नामा मोजां बेदर खामानि माव दामानि माव साला नोंनो मोजां होगोन फैगोन नामा साला बदमास जागोन नालाय नोंखौ सोरबा दाना होबा जागोनानो स' नोंथांमोना मा नुगोन आरो बर'फोरनि बारियाव फांनैसो गय बिफां नुगोन ओमफ्राय एक्स टॉयलेट नुगोन ओमफ्राय नै बै बुन्दाखौ नुगोन गोसोम बन्दाखौ नुगोन एक्स टॉयलेटआथ' थाखायो नै बेलाय मोनसे दोंखौ आं बेयावसो खालामो बिराद साफा नाङो बेखौ खिन्थु माने मोनामा आरो ना बुस्थुआ बिराद साफा थ' बेनोसै आरो ना लोगोफोर मा दंबावो बर'फोरनि बारिया बिदिनोसै आसोलफोर मोजां ना खबरा आसोलफोरखौ माथोर आं र' मोजां दे मोजाङै जा दे दे see you again स' माने बियो मनिरामखौ सिनायथाय नोंथांमोना खाथि खालानिबा सिनायनो हागौ मनिरामा सोर माने फेमास आरोना बियो बिसानि बारि एक्सुवेलि मनिरामखौ आं आदा जायो खोमा ओमफ्राय बे बिसानि बारिना जोंहानि नांजाबनाय बिसानि न'आ बिसानि न'दो जोंहानि न'दो नांजाबनाय आरो ओमफ्राय बिसानिया थिं खोबनाय माने बहुत ना थायोना बेयाव ओमफ्राय ना माने दैया थाबाय थायोना एक्सुवेलि नाया गिदिर जायो आरो ना स' नाफोरखौ खावनो फैयो सोरबा बेखायनो बे बुस्थुखौ दिहुनदो ताग्रा माल हयथ' ताग्राया एसे बुस्थु माने रावबो हाबनो हाला आरो ना स' जोंहानि बारिथिं हाबनानै मा मोनो नोंथांमोना देखायनो नाजाबाय आं गिबियावनो नै बिदि लामा मोनगोन ओमफ्राय थाङै नोंथांमोन मा देखायनो सानगोन आं मा दङ बेखायनो देखायगोन आरो ना स' हमदोलै बेखौ ओइ मायबा दुलाबाथा दाउ मायबा दाउमोनलाय मा होनो मा दाउ होनोथाय बेखौ दुलाबाथा ना मा बाथा मिथिला आरो ना हमनो हायो बे दाउखौ गोथाव जागौमोनलै सालाया बिथिं फैबाय स' नोंथांमोना नायदो बिथिं फैबोला मा मोनो जोंहानि बारिथिं फैनानै नै बिथिं माइ मोनो बिथिं गय बागान मोनो बिथिं ओमफ्राय नैबे थिं मोनो बुंखाबायना आं थिङा सोरानि ताग्रा माल हयखे जानु रे गोरायानो बुस्थुआ ओमफ्राय माने आदा मनिरामहानि स' जेबो गैया जोंहानो बारिथिं जेबो स्पेसियेल गैया आरो ना स्पेसियेल होननाय बुस्थुआनो गैया जोंनिथिं एक्सुवेलि बेनोसै आरो बर'फोरनि बारियाव ओमफ्राय बर'फोरनि दुब्लियाव मा थायो खालि माइ ओमफ्राय माइनि अनगाथ' जेबो गायनोनो रोंखाया माइ गायखांबाथाय गैलाबो जाद्राब फोथ्राब गारना दोनसिगोन दुब्लिखौ जेबो खेथिबो खालामनो रोङा मुथिबो खालामनो रोङा ओमफ्राय बेनोसै आरो गय गायनोल' रोङो जेबो रोङा एक्सुवेलि दायो एसे चेन्ज जानानै फैबाय माइन्डफोरा गुबुनफोरनि आखलफोरखौ नुनानै एक्सुवेलि बहुत सोलायलांसिगौमोन जोंनि बर'फोरा ना दाबो सोलायनो खिन्थु खालि माइल' गायनो रोङो खालि बारियाव गयल' गायनो रोङो गयनि अनगा जेबो गायनोनो रोंस्राया मानोबा आं मोजांखौनो मोना बेखायनो गुबुन टाउन गिदिरफोराव थांबा नाय टाउन गिदिरफोरनि मानसिफोरा बोरै खामानि मावो
एक्चुअली आं ब्लगखौनो बानायनो रोङालै बेखायनो आङो बानायनो बास्रायो भिडिअखौनो सुस्राया आं बुंनायनि स्टाइल ओमफ्राय बुंनायनि एक्सपिरियेन्सआनो गैया मालाय बि बयस मोना बोरै खालामो बेफोरबायदि बिसोरखौ नुनानैसो खालामनो नाजायो खिन्थु बिसोरनिखौ कपि खालामनाय बायदि जायाना बे गुबुन स्टाइलाव खालामनांगोन बेखायनो आङो माने सानबाबो मोना माबायदि खालामगोन माबायदि एक्सपिरियेन्स होगोन रोंस्राया बिथिं बे एक्स टयलेट दङ गाइस एक्स टयलेट